ओरैनो फार्स्ट टाइम फार्स्ट टाइम लाइभ फैनो होननानै फैबाय सोरबाफोर जयेन जादो रायजोफोर माने फार्स्ट टाइम ना रोङा आङो माबायदि फैयो माबायदि मायो अब्लाबो ट्राइ खालामनानै फैबाय आरो इउटुबाव नायनानै माबायदि फैयो होननानै माने खुनु दिन आंहा एक्सपिरियेन्स गैया फैफेरनायनि बिनिखायनो आरो जयेन जादो रायजोफोर सोर सोर दङ थेंक इउ जाय जाय फैदों लाइभआव मेसेज अच्छा अहिलाश अभिलाष अच्छा अभिलाष हाय फंबाय myself. Hi friends, how are you? I'm fine. I'm good. दानसोरां वारि मारै दं बाजै मोजाङैनो दं फंबाय नोंथांमोननि अननायाव बिनि उनाव बिदि खालामनो हाया नामा माने फार्स्ट टाइम फैदों दे ओंखायनो रोङाखै आं माबायदि फैयो माबायदि माने गाज्रि मोननाङा नोंथांमोना मिरान्दा बर' हाय आब' हेल' बिनानाव टपेन खाख्लारि गोजोन मोनाबिलि अन्नानै जाय जायफोरा साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनखौ साबस्क्राइब खालामनो आं गोसो गोरबोनिफ्राय खावलायबाय टपेन खाख्लारिया गोजोन मोनाबिलि थेंक इउ गोजोन मोनाबिलि नोंथांनिसिमबो ओमफ्राय सन्जित बसुमतारी हे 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 ना हे हाहा फार्स्ट टाइम दे रायजोफोर आं माने बारा रोङा माने फार्स्ट टाइम फैदों नालाय टपेन नेक्स्ट ब्लग प्रेंक भिडिअ लाबोदोलाय बाजैयाव थारैनो लाबोगोन नोंथांमोननि अननाय मोननानै थारै लाबोगोन आङो भद्रेस्वर बर' आब' मा खालामदों ओरैनो दङ आं नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै दसे लाइभ फैबाय फार्स्ट टाइम आरोना मिरान्दा बर' ओंखाम संखांबाय नामा आब' संथ'वाखै संगोन दसेनि उनाव नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै फैग्रोबाय आं बेनि उनाव सोर दङ फैलाव बसुमतारी गोजोन मोनाबिलि बाजै आं बागमारा मालि मा गोमालाङो मेसेजआ गोजोन मोनाबिलि बाजै आं बागमारा मालिविटा बाजारनिलै बाजै सना दे थेंक इउ बेखौ नुबाय थायो सरि दे आं माने बारा रोङाखै फैलाव बसुमतारी enjoy your life
गोमालाङो लाइफआ आरे लाइफआ बे सोलिगासिनो दं नों नङा बोरै दिन्थिगोन नोंनि कमेन्टआ मोखांखौ गोमालाङो जे फैबाय थायो फार्स्ट टाइम दै रायजोफोर एकदम रोङाखै दे आङो दे मालाय थाब थाब बिनि फरायना उनावनो हो नों बसमिता एखेबारे मुसाहारि फ्लुयेन्टलि हेलौ आब' सना माबोरै थाब खबर आंहा थाब दासो नायदों थेंक इउ बिनानाव लकेल लाइफ स्ट'रि इन्जय योर लाइफ थेंक इउ नोंथाङाबो इन्जय खालाम अनजिमा बसुमतारी आब' सना मा खबर मोजां बिनानाव नोंहा मारै भद्रेस्वर सोरनियाबा थालांदोंबा सरि दै भद्रेस्वर बर' आब' नोंनि भिडिअफोरखौ नायना जा मोजां मोनो आं बिदिनो मोजां मोजां भिडिअ हो आब' थेंक इउ स' माच थारैनो होबाय थागोन नोंथांमोननि अननाय मोनोब्ला मानिसा बर' आब' मा खालामदो आब' नोंनि भिडिअखौ जोबोर मोजां नांगौ भिडिअ नायना मेसेजआ गोमा लाङो थेंक इउ दे मानिसा बिनानाव मिरान्दा बर' नोंसोर गुमैजों नोंजोंल' थायो नामा औ जों माने रुमाव थायो आरो बोराइजों जों न'आव गैया दासान्दि सिलिगुरियाव दङ आरो टेपेन खाख्लारि प्लिज आदा बाजै आंनि नोंसिना लाभ मेरिज अननानै लाभ स्ट'रि ब्लग लाबो सियर लाबोगोन फंबाय जोंना लाभ स्ट'रियानो लाभ गोजानाव था खालामनानै हाबा जादों आरो अभिषेक दैमारि खाम जाबाय नामा खाम जाथ'वाखै फंबाय सङाखैनो जोङो दसेनि उनाव संगोन फैलाव बसुमतारी गोजोन मोनाबिलि बाजै आं सरि फरायखांबाय बेखौ ना बसमिता थाबैनो प्रेंक भिडिअ लाबोदो आब' थेंक इउ थाबैनो लाबोगोन नोंथांमोननो सोर सोर माने अभिजित नार्जारि फंबायनो सोर माबा भटरखौ खिथाहरबानो जाबाय नोंथांमोना दे जोंथ' माने दाख्लै सनिबार खालि मोनाखालि एकदम माला 9ता जागोन जों माने नेनोनो माने वेट खालामनोनो माने बिराद एक्साइटेड जादोंमोन स' जै 9ता जाबाय हा नबजित आच्छा सरि नबजित फंबायनो ना आरो सोर दङ अनजिमा आब' नोंनि भिडिअफोरखौ नायनानै बेखौ बिदिनो सोलिबाय थानो गैथ'ला कमेन्ट ना गोजोननाय थाबाय दै 16 जन एड जादों आंनि लाइफआव स' नोंथांमोननि सापर्टखौ मोननानै जों बिराद मोजां मोनदों थाबैनो भिडिअ लाबोबाय थानो जों माने उत्सा मोनदों आरो भद्रेस्वर बर'आ हरदों आब' बिदिनो अनलायनानै थाबाय था गुमैजों नोंजों आब' आरो गुमैनि आथिंगा थाबैनो हामथों इसोरनिसिम आरज थेंक इउ स' माच फंबाय थेंक इउ बिदिनो बोर सारस्रि हरबाय था जाहाथे गुमैया थाबैनो मोजां जानो हाथों आरोना सोरनिबा कमेन्टआ थालांदोंबा निमाहा बिबाय आङो दै गाज्रि मोननाङा अनजिमा बसुमतारी आब' गुमैखौ खनसे देखाय गुमैया बाहेराव दंहैयो एसे बाथरुमाव थांदों गुमैया गैथ'वा दायो दा फैबा देखायगोन आङो दे गरमाथ' ओरैबायदि आसामाव माबायदि दायो गरमा जोङो सिलिगुरियावथ' बिराद गरम आरोना आसामाव माबायदि गरमा बसमिता मुसाहारि आब' गुमैखौ देखाय प्लिज गुमैखौ नायनो लुगैदोंना देखायगोन र' दसेनि उनाव गुमैया बाहेरायाव थांदों स' आं दिन्थिनो नाजागोन आरो सोर भरतखौ कमेन्ट खालामनानै खिथाहर दे रायजोफोर सोर हराखै सोर हरखो
जोंथ' दाख्लैनो एकदम सनिबार खालिनो हरबाय आरो एकदम इजि नालाय मिस कलल'सो हरनांगौ ओंखायनो हरबाय जोङो जाहाथे जोंनि बर'नि फिसा आंगोआ सासे उइनार जानो हाबा बिराद बेसे गोजोनथावनानि बाथ्रा नङा होमबा स' जाय हायो हरबानो जाबाय रावबो फैथ'वाखै माथो गोदान अनजिमा बसुमतारी आंबो हरदों आब' दे बिदिनो जोंनि आंगोनि फिसा नालाय ना अनलायलायाबा गावजों गाव मिथिसार बि अफिसियेल हाय बाजै हेलौ फंबाय बिबार नार्जारि जाबाय नामा आब' जाबाय ना माने ओंखाम सोंदों खोमा ना जाथ'वाखै फंबाय बिबार फंबायसो जागोन ना बिनानावसो जागोन दै जाथ'वाखै संथ'वाखैनो बसमिता मुसाहारि बिनानावा सोंहरदों आंबो हरबाय आब' आंबो हरबाय आब' भटखौ सनिबार खालि औ गोजोननाय थाबाय गासैबो हरदो एकदम मिस कलल'सो हरनांगौ नालाय फैसाथ' थाङाना आरो फन रिङागौ मानि दाननाङा दे फना थुर एसेल' रिङो आरो गाव हारसिंनो काट जालाङो बेसिम नेबाय था आरो स' बयबो रोंखायो अब्लाबो बुंबाय आरो आं किसुमान रोङाबो जानो हागौ ना आदसा मिथिसार बि अफिसियेल मा ओंख्रि आंखौ बाजै मा ओंख्रि आंखौ बाजै आदारा मा ओंख्रि संखो होननाय सोंदों खोमा ना मेसेजआ आंखौ जानानै थाबाय ओंखामा संथ'वाखैनो मा संनाय जायो दहायनि लाव ओंख्रि दङ लाव आलु बुट ओमफ्राय माबाफोर एवनानै जानोसै दा गरम ना ओंखायनो माने एसे लेटै जायो आरो दानसोरां औवारिया सोंदों आंबो सोङाखै हा आंबो हरदों बाजै आंनाव मोनथाम सिम दंमोन बेखायनो बा जोबोद मोजां बाथ्रा मोनथाम थांबाय होनबा ना मोनथाम भट नरबिता बसुमतारी बाजैनि प्रेंक खालामनायखौ जा इन्टारेस्ट मोनो आं नायनो थेंक इउ बिनानाव दै नारबिता बिनानाव आसामुनि बसुमतारी आंबो हरबाय आब' सान्देआवनो भट थेंक इउ बिनानाव हेल' बाजै सन्जिब नार्जारि हेल' बाजै बहानि नों आं राङापारानि राङापारा बालिपारानि ओमफ्राय हाबा जादों माबायाव आरोना सारिदुवाराव हाबा जादों मनिसा बर' आब' आंबो हरबाय आब' सनिबार खालिनो दे बिदिनो हरलायनांगौ ना बिबार नार्जारि आब' नों दाखालि भुट नुदों होननायखौ सैथोसो सैथो नङा दे ओरैनो प्रेंक नालाय मिथिसार बि अफिसियेल टाइमा जोब्बायना बाजै भट होनाय आरो नेक्स्ट सेटारडेआव जासिगोन नेक्स्ट सेटारडेनिफ्राय लानानै मान्डेसिम जाफिनगोन आरो बे सप्तानिया थांबाय आन्दायलाय लाङो दै एकदम फैफेरा दिनै फार्स्ट टाइम फैनाय ना गाज्रि मोननाङा दै नोंथांमोना माने आं इउटुबाव नायथो माने सोलोंनानै माबायदि लाइभआव फार्स्ट टाइम नालाय फैफेराखैमोन नरबित बसुमतारी माथो हिन्जावनिसो नाम होखो सरि दै सरि फंबाय दै आं नारबिता होननानै फरायफ्लांबाय नरबित बसुमतारी
सन्जिब नार्जारि मा डिस्ट्रिक्ट गोलैयो बाजै? जोंना सनितपुर गोलैयो फंबाय। अनजिमा बसुमतारी आब' सना प्रेंक भिडिअ लाबोबाय था सामफ्रोमबो। औ थारैनो लाबोगोन। जों नोंथांमोननि अननाय नोंथांमोननि कमेन्ट फरायनानै बिराद माने गावखौनो उत्सा मोनदों आरो बेखायनो थाब थाबैनो लाबोनो नाजागोन जों जेसां हागौ फ्रि सम मोनबा। कमेन्ट गैथ'ला आरो जाय हराखै थाब थाब हर दे भटखौ। नेक्स्ट सेटारडे खालि दाथ' समा गैला नालाय नेक्स्ट सेटारडेनिफ्राय लानानै मान्डेसिम आरो फिन जाफिनगोन आरो। स' नोंथांमोना मा मा ओंख्रि जाखो? सोर सोर ओंखाम जायाखै जाखांबाय खिथाहरबानो जाबाय दे कमेन्टआव। माबाफोर भुल बान्थि जादोंबा निमाहा हो दे रायजोफोरा माने एकदम आइडिया गैया आंहा माने फार्स्ट टाइम फैदों आं लाइफआव माने आं मालाबा फेसबुकआवबो आं लाइभ फैफेरामोन। दिनै माने इउटुबाव लाइभ फैनो होननानै फैबाय आरो नोंथांमोनजों रायज्लायनो साननानै। दासिमबो 18 जन जादों। 18 जनल'। खिथाहरदो नोंथांमोना मा मा ओंख्रि जाखो? जादोंना जायाखै? आरो आसामावथ' बिराद अखा हादोंना दैबाना जाबाय दङ माने बिराद दुखु मोनदों आरो नुनानै। आरो बरबरिनि जि जाथाय गुवाहाटीनि नुनानै बिराद दुखु मोनदों। मानो होनोब्ला बांसिनानो जोंनि बर'फोरनि न'खौ सिफायनाय जादों। बेनिखायनो बिराद दुखु मोनदों आरो नुनानै। नाथाय मा खालामनो गासिबो गभमेन्टनि आखायाव। आं बेखौनो माने इसोरनाव आर'ज गाबो जे थाबैनो बिथांमोननि न'आ सिगां जेरै थानो मोनदोंमोन गावनि न'आव जिबाबो बायला जिलाबाबो गावनि न'आ गावनि न'। बेखौनो आं आर'ज गाबो इसोरनियाव जे बिथांमोना थाबैनो गावनि स्थायि जायगाखौ मोनफिननो हायो। एफ गेमिं बिबि हाय आब' सना हेल' फंबायानो जागोन खोमा। बिरखां अफिसियेल ब्लग माथो सुपार चाट हरजाया नोंना? आं बारा मिथिया दै फंबाय मा आं ट्राइ खालामगोन नेक्स्ट टाइम। कान्चन बर' फाथोजों अमाजों जाबाय सानाव दे गोथाव। फाथो माने नारजि खोमा न'? फैलाव आब' नों नोंनि भिडिअ'खौ जेब्लायबो नायबाय थायो बिदिनो आवगायलांबाय थाथों। बिदिनो आवगायलांबाय थाथों इसोरनि बोर होथों एमेन। थेंक इउ फंबाय। दलिना दैमारि बाजै सना नोंसोरनि प्रेंक भिडिअ'खौ नायनो मार मोजां मोनो आं। थेंक इउ दलिना बिनानाव। अनजिमा बसुमतारी जोंहा जाथ'वाखै आब' दे लासैनो जा आरोना। बिरखां अफिसियेल ब्लग मा मेसेज रेस्ट्रिक्टेड अनजिमा सरि कान्चना बर' कान्चन बर' ओं नारजि गोथां आदसा नारजि गोथांजोंबो अमा बेदर जायोना आं दिनैसो खोनादों दे। माबायदि मोनजायो खिथाहर दै। बिरखां अफिसियेल ब्लग आब' नोंसिना बेंगल मा गामि? आदसा जों सिलिगुरिनि मेन सिटियावनो थायो होनजायो आरोना। एसे माने सिटि सेन्टारनिफ्राय एसे साहा फैनांगौ जोंनिया माथिगारा होननाय मोनसे सक मोनो बे माथिगारानिफ्राय साहा फैनांगौ खाफ्रेल बाजार होनो। ओमफ्राय बिथिं दार्जिलिंबो थांनो हायो। दार्जिलिं रडआ मोनसे दंबावो ओमफ्राय बिथिंबो थांजायो आरो जों थाग्राथिंबो दार्जिलिंआव। मा खालामदों आब' सना? ओरैनो दंथ'यो नोंथांमोनजोंनो रायज्लायगासिनो दसे।
रायलायनो लुबैबाय आरोना नोंथांमोनजों। कान्चन बर' औ गोथाव मोनजायो। आंबो माला माने बिनि अमा बेदरा ना जोंनि आसामनि बायदि नङा, ओंखायनो आं जानो बायो, मुगैनाय फैयो आरो बोरैबा मोनसे खरफुल खरफुल मोनाबाय बे सिलिगुरिनि अमाया, ओंखायनो जों जायानो माने बेयाव। रोमै ब्रह्म अफिसियेल आनै गुड इभिनिं आनै सना, आंहा दासो गुड इभिनिं आनै सना, हाबा जानो फैफादै सनियाजों। रोमै आनैखौ होनदां हाबा जानो फैफादे, जोंहा आदानि हाबा दंना। दानसोरां वारि आदाया बबे दानसोरां वारि आदाया बबे खनायाव थुमखरल आदसा बेयो माने लाजिदों एसे। কি হৈ থাকিলে হাইডেন হৈ থাকিলে কেতিয়াবা খাই দিলে কি হ'লে হাইডেন হৈ আছে, কি হ'লেনো? আচ্ছা কাঞ্চন बर' অ জি কে বসুমতাৰী গুড ইভিনিং, খবৰ ভালনে? ভালে মোৰ। হা আচ্ছা ভালে মোৰ খবৰ, আপোনালোকৰ কেনে জনাব। बुजिता दैमारि गुमैखौ देखाय आब'। गुमैया थाखोमाबाय फैयानो, गुमैया लाजिदों। गुमैया लाजिदों, नेक्स्ट टाइम देखायनोसै आं। अनजिमा बसुमतारी गुमैखौ देखाय, आइ गुमै फैदो एकदम बेसेराफोरा नायनो लुगैदों गुमैखौ ना, फैदो गुमै फैदो। फैगोन र' गुमैया। बिरखां अफिसियेल ब्लग आब' सुपार चाट मानो जायाखै नोंना? आं एसे माने आइडिया गैया हो माखौ सुपार चाट होनो, आं मिथिथ'वा। आं नेक्स्ट टाइम आं ट्राइ खालामगोन सुपार चाट माबायदि सुपार चाट खालामनांगौ बेखौ ट्राइ खालामगोन आरो। दलिना दैमारि आदाखौ खोन्थि बाजै। आदाखौ नायनो लुगैबायना? मा रोमै ब्रह्म अफिसियेल मामाखौ देखायलाय, आदसा बयबो मामाखौनो नायनो लुगैदों। फै ओरै फैदो, फैदो। मामाखौ देखायनो बयबो नायनो लुगैथारबाय, लाजिफ्लादों बे औ लाजिफ्लादोंना, ओरैनोबा लाजिया। प्रेमिका नार्जारि आब'आ बिराद सुन्दुरिखा, गड ब्लेस बथ अफ इउ। आदसा थेंक इउ दे, एथेथ' नङा, इसोरा जेसां हरदों एसांखिनि आरो। अलंबार बसुमतारी मा ओंख्रि जाखो आब'? जोंहा संथ'वाखैनो दे फंबाय, संनोसै दसे उनाव, नोंथांमोनजों रायज्लायग्रोनोसै दसे। ओमफ्राय सुइटि बसुमतारी गुड इभिनिं फ्रेन्ड, मोजांना खबरा? औ मोजाङानो, नोंहा माबोरै, मोजांना? बिरखां अफिसियेल ब्लग इउटिउबाव एकाउन्ट एड खालामबायना खालामाखै? आंना मनिटाइजनि एप्लाइ खालामना दोनदों, 2 स्टेप माने दान जाबाय, खिन्थु माबा फैथ'वाखै आरो। জি কে বসুমতাৰী বৰ্তমান ভালে আছোঁ আমি কাতিৰামৰ মই চাই আছোঁ। আচ্ছা মামা আৰু খুৰা দুজনে চাই আছে মানে ন? ভালনে আপোনালোকৰ? গাঁৱতে আছে চাগে না বালিপাৰাত আছে? গাঁৱতে আছে চাগে। बिजय बर' आब' गुमै मोजांना खबरा? फ्रम उदालगुरियाव मोजाङानो फंबाय, दंथ'यो दासान्दि। कान्चन बर' चेनेल
दङ आंहाबो आंनिखौबो नायदो आच्छा नायगोन दे बिनानाव थारैनो नायगोन पुनेस्वर नार्जारि आब' गुमैया हामबायना आच्छा हामथ'वाखै फंबाय मोजाङै नर्मेल बायदि जाफिनथ'वाखै आरो एसे थेवब्लाबो सिगांनिख्रुइ एसे हामसिनबाय आरो बाजै सना मा खबर आर बर' बाजै सना मा खबर मोजाङानो नोंहा माबायदि जेके बसुमतारी হয় বতৰ কেনেকুৱা তাত খুৰা বৰষুণ দি আছে চাগে আজি ৰ'দ দিছে চাগে ন অলংবাৰ বসুমতাৰী सजित दैमारि स' नाइस आब' थेंक इउ फंबाय आर बर' आंनाबो मोजां खबरा दे मोजाङैनो थानांगौ ना पुनेस्वर नार्जारि आब' नों दहाय हगारनाय भिडिअखौ जा मिनिबाय आं खेबथाम नायबाय आं गुलु मुलुखौ थेंक इउ दे फंबाय बिदिनो नायबाय था बिदिनो सापर्ट खालामबाय था जोंखौ अलंबार बसुमतारी नोंसिनि प्रेंक भिडिअखौ नायनो जा मोजां मोनो आब' थेंक इउ फंबाय बिबार नार्जारि गुमैखौ प्रेंक खालामबाय था आब' मोजां नांगो थगायजाबाय थायो बे जाम्बायाना बिरखां अफिसियेल ब्लग आब' गुमैखौ बांद्राय प्रेंक खामनाङा अनखांखां मोनोना दाखालिनि भुटनियावथ' जा गिखादों खोमा गुमैया बिराद गिख'दे एक्सुवेलि गुमैया जोंहा भुटफोरखौ बिराद गियो आरो बिजुता दैमारि गुमैया दाबो मानो फैयाखै आब' गुमैया फैया खोमा दिनै फैनाय नङा खोमा आंथ' लिंहरदों खिन्थु फैदो दसे गुमैया लाजिदोंनो लाजिसुला जाथारदों दिनै गुमैया पुनेस्वर नार्जारि आब' गुमैखौ देखायलाय प्लिज बयबो रिकुवेस्ट खालामदों फैदो ना गाज्रि मोनगोन ना फै दसेल' फै फैदो बिबार नार्जारि आं थांथ'नोसै आब' बाय बाय दे बाय बाय फंबाय गुड नाइट कासारि बयस लाभ फ्रम जरहाट थेंक इउ स' माच गस्ला गानना दलिना दैमारि लाइभनिफ्राय ओंखारथ'नोसै आं बाजै एगजाम दङ फरिनांगौ दे बेस्ट अफ लाक दलिना बिनानाव अल द बेस्ट फर एगजाम बुजिता दैमारि दसे नायगोन दे गुमै दसेल' नायगोननो फैद' बेसे नायनो लुगैदों गुमैया জিকে বসুমতাৰী যোৱা কালিৰ পৰা আমাৰ ইয়াত বতৰ ভাল আমাৰ ইয়াত বহুত ভাল দেই কিন্তু বতৰ মানে দিনত ৰ'দ দি দিয়ে তাৰপাছত ৰাতি বৰষুণ দি দিয়ে নাই गुमैया फैबाय नायदो गुमैखौ नाय फैदो हाय हेल' गुड इभिनिं फैबाय दै गुमैया बयनिसिमबो आर बर' बाजै सना आदाया लाजिसोदों नामा दा औ लाजिफ्लादों बियो ओरैनो लाजिथाराखै बिरखां अफिसियेल आब' नोंना डिउटि टाइम जाबाय आच्छा आंना दे थांदो दे फंबाय डिउटियाव थेंक इउ आब' देखायनायनि थाखाय कान्चन बर' जोंनियाव सान्दुं दुंदो दिनै
गरमथार दिनै जोंनावबो बिराद बेयाव बिराद गरम जादों दिनै एकदम बिराद गोसायै दुंदों सान्दुङा थेंक्स इउ आब' देखायनायनि थाखाय वेलकाम फंबाय सोमदोन बसुमतारी नोंसिनि जंखायलायनायखौ जा मोजां मोनो आं आदा बाजै थेंक इउ थाब फैयाना बिजुथा दैमारि गुमैया लाजिफ्लालायदोंना आब' लाजिफ्लादों बियो सजित दैमारि भुटनि भिडिअखौ नायना मिनिना जालामोन आब' इन्टारेस्टिं जादोंना आं बेखौ बिराद सिगिखादों माने हराव माने पात्ता गैया बे सिरि सिरि रोमै ब्रह्म अफिसियेल दासो जादों दा लाजिनाय बादि लाजिनाय बादि नुथाराखै ओमफ्राय लाजिया बियो ओरैनोसो लाजिफ्लादों यशवंत ब्रह्म आथिंगा मा जाया आब' गुमैना आदसा गुमैया माने गावसोरनि अन डिउटियावनो एक्सिडेन्ट जादोंमोन आरोना लेट्रिनाव स्लिप जानानै ओमफ्राय दायो एसे मोजां हालोदाव फैबाय आरो इसोरनि अननायाव नोंथांमोननि बोराव ओंखायनो नोंथांमोनखौ फ्रेंक भिडिअ लाबाय थानो हादों आर बर' दासो आदसा आर बर' दासो सानैबो समायसोदों आदा आरो बाजै सना थेंक इउ कान्चन बर' कान्चन बर' आं नायाखैनो र' सम मोनाखैमोन आं दासो फन दांदोल'सो आदसा दे दसे रायज्लायनोसै जोंबो दोननोसै रायज्लायनानै ओंखामबो संनांगौ नालाय ना मिजिं दैमारि मा मावखोरो संखो आदसा मा ओंख्रि संखो खोमा ना मा ओंख्रि संथ'वाखैनो जोंहा मिजिं फंबाय संनोसै दसे उनाव सन्जिब नार्जारि जोंनि गामिनि नामा नङाना सन्जिब नार्जारि बाजै फिसालाफोर दंना गैया जोंहा गैथ'वा दे दासान्दि सानैल'थ' आरो शिबराम बसुमतारी आब'आ अबेनि दिनैसो नायदों आब' नोंनि भिडिअखौ आदसा जों सनितपुर डिस्ट्रिक्टनि सनितपुर डिस्ट्रिक्ट सारिदुवारनि एरालि लगा होननाय गामिनि आरोना कान्चन बर' समायसोयो दे सानैखौबो आं समायनासिन खोमा होमबाबो बेखौ बोराय नुयो खोमा ना एसे आर बर' आदा आरो बाजै नोंसोर मा ओंख्रिखौ जानानै गोथाव मोनो आंनि फेभरेटआनो जाबाय अनलाजों दाउ ओमफ्राय बिनिया जाबाय अमा बेदरनि फाग्ला एकदम नारजि अमा बेदर बिराद फेभरेट आंनिया अनलाजों दाउ 28 जेनेट जाबाय नोंथांमोननिखौबो खिथाहरदो मा ओंख्रि जानानै मोजां मोनो नोंथांमोननि फेभरेट ओंख्रिफोरा मा बांसिन बर'फोरनियाथ' बांसिन माबाना अमा बेदरखौनो बांसिन मोजां मोनो बर'फोराना गेरेमसा बसुमतारी हेल' आब' मा खबर फ्रम क'क्राझार आदसा गेरेमसा फंबाय हाय मोजाङानो नोंहा माबोरै मोजां ना पुनेस्वर नार्जारि अमा अमाखौ जाय जाफेरि मानसिफोरा जायोना
गारनो हाया माने खिन्थु बिराद दुखुनि बाथ्रा बेयाव फैनानै आं अमाखौनो मोनजायाखै माने मोनजादों खिन्थु बिनि अमाया जोंनि आसामनि बायदि टेस्ट गैया माने खरफुल मोनामोना बिसोर जायो होमबाबो मोननांगौल' अमाल' जानांगौ बिसोरना शिबराम बसुमतारी आंबो सनितपुरनि आब' सिनायबाय दे गामिखौ आं औ जुलि राङागरानि सिनायोना आब' सबिराम सरि दे फंबाय आं सिनायनो हायासै फट'खौ फिसा नुयोना मालाबा लोगो मोनबा सिनायगोन दे माथो होबानो जाबाय दे फंबाय खाथिनिनो उजुलि रङागरा जोंनि खाथियानो जायो मालाबा लामा सामाफोराव नुबा माथो हो दे आरो सबायजों दाउ जानानै आं सबायजों दाउ जानानै गोथाव मोनो बाजै सना आच्छा सबायजों दाउआबो गोथावानो जायो आंबो गोथाव मोनो खिन्थु अनलाजों दाउखौ आं बिराद साबसिन मोनो आरो जेसां होयो एसांनो जाबाय थागोन आं माने गैथ'ला कमेन्टआ दैज्लां बोथोर फैलायसिगोन ना सोर सोरहा माइ गायो रायजोफोर जोंहा देग्लाय गायनो मोनला न'आव थांनो सानदोंमोन बाट सुटि मोनगोन ना मोनाथाय मिन्थिला आरो दैज्लाङाव दैया बोथोरा देग्लाय आगोथिया खालामथारबायना माया दैमारि आंहा दासो नायदों आब' गुमै नोंसोरनि लाइफखौ दे कान्चन बर' आंहाबो संथ'वा दानो 9:30 बाजायावसो संगोन औ गामियावथ' थाबानो जायो जोंहा खिन्थु बेयाव एसे माने टाउन सिटि बायदि नालाय एसे लेटैनो जायो आरो माने सोलोंथ'दों आरो बिसोरनि कालसार बायदिनो लैथोमा ब्लग हाय आब' दासो आंहा हाय फंबाय चामेलि बर' चामेलि बर' गथ'फोर दंना गैथ'वा जोंहा बिनानाव इसोरा अनोबा थाबैनो जागोन नोंथांमोनाबो बोर सारस्रिहर जाहाथे जों सानैनि गेजेराव सोरबा सासे फैयो माया दैमारि आब'नि गुमै माया दैमारि आब'नि गुमै नोंसोरनि गामिया बहा आच्छा जोंनि गामिया सारिदुवार एरारलगा सनितपुर डिस्ट्रिक्टनि दै लैथोमा ब्लक आब' मोना बहा न'आ जोंना सनितपुर डिस्ट्रिक्टनि सारिदुवारनि एरारलगा गामि दे लैथोमा फंबाय प्रेमिका नार्जारि नोंसोर सानैनि प्रेंक भिडिअखौ नायना मिनिना जालामोन आब' किपिटा आब' गुमै थेंक इउ प्रेमिका बिनानाव बिदिनो सापर्ट खालामबाय था बेबायदिनो अननाय होबाय था जोंखौ लैथोमा ब्लग निउ साबसक्राइबारसो दासो आच्छा थेंक इउ साबसक्राइब खालामनायनि थाखाय माथो फैलाबो अलंबार बसुमतारी दे होनबा आब' आं ओंखारथ'नोसै दे बाय बाय गुड नाइट आब' गुमै अलंबार फंबाय थेंक इउ स' माच जोंजों एड जानायनि थाखाय आंनि लाइफआव एन्ड गुड नाइट लैथोमा ब्लग आब' आंना क'क्राझार बिसमुरिनि दे मालाबाफोर इसोरा भायग' लेखाफोरखौ मिलायबायबा लोगो मोनलायगोन न चामेलि बर' सानैबो समायसो गारो आब' समायोना थेंक इउ माया दैमारि आं
मैयासो फार्स्ट नुदों आब' गुमै नोंसोरनि प्रेंक भिडिअखौ नायना मोजां नांबाय आच्छा थेंक इउ माया बिनानाव थेंक इउ दे कान्चन बर' अमाजों नारजिखौ मोजां मोनो गुमै बायदि होनबालाय गुमैया बिराद मोजां मोनो गेरेमसा बसुमतारी गुमैया सिरिथार माथो दे गुमैया बुंदो होनबालाय ना गुमैनि रायलायनायखौ मिनिनाङा दै बिराद बेलेग रायलायो जोंना गुमैया प्रतुष बसुमतारी आंनि खाथिनिनो माथो बाजै आच्छा खाथि बबेनि खिथाहरदो प्रतुष फंबाय केट what I am English what I am English I don't know English only Hindi Boro and Assamese बिदियावनो बारग'लाय लाङा हारि सजित दैमारि आब' नोंसोर मा जब मावो आच्छा गुमैया डिफेन्सआव मावो आं जेबो मावा आं जाग्राल' बिनि खामायनायखौ दै जाग्राबो थानांगोन ना खामायग्रा थाबाना माया दैमारि वेलकाम आब' माइ प्लेजार प्रतुष बसुमतारी बगि आच्छा बगिजुलियाथ' खाथियानो जोंनि दै दे मालाबाफोर लोगो मोनगोन ना लैथोमा ब्लग आब'आ बेसे फरायनाय आं ग्रेजुवेसनल' खालामनानै दोनबाय आरो फरायासै बिनि उनाव करिया एन्ड BTS खा की रहने वाली हो तुम अच्छा मैं असम की हूँ और तेजपुर सिटी हम लोग का तेजपुर है और मैं चारद्वार एराली लोगा गांव की हूँ गोपाल गेमिंग आपका नाम क्या है मेरी नाम आलारी बसुमतारी है कांचन बोरो अरे क्यों ना है सम सम मेसेजआ गोमा गोमा थायो आं रोङाखै दे बेखौ ओंखायनो गाज्रि मोननाङा सोरनाबाफोर थालांदोंबा दे कानचनबो जोंहा गुवाहाटियाव थायो आच्छा दे कानचन बेनाव सामिलि बर' आब' मेथाइ दोंसे खनदो दे अननानै आच्छा मेथाइ खोनासंसै होमबा मुझे समझ में नहीं आ रहा है अच्छा हेलो अभी लत सदा संगमा हेलो अभी हेलो हाय बिके गामिं मा बिराद फरायनो हाख'यै नाम फैदोंहाय हाय प्र हाय हेलो शिबराम बसुमतारी बाय बाय आरो गुमै गुड नाइट फंबाय अनजिमा बसुमतारी आं गुमैनि रायलायनायखौ मोजांसो मोनो आच्छा क्योट हमू थैन हाय हेलो काइला हाय हेलो कायत हमू आय फरायखांनो रोङा माने बेलेग सॉरी मैं क्या नाम आ रहे सॉरी पर नहीं पा रही हूँ मैं संता सबरी ऑफिशियल हाय हेलो मुझे समझ में नहीं अच्छा से हेलो हाय राहुल राजा कुरेंद्रन डू योर फेवरेट इमोजी सालीराम गेमर हाय बेन हाय हेलो प्रिंसेस अवानी प्लीज से माय नेम अवंतिका ओके अवंतिका बड' बय दासो फैदों आं बाजै सना आच्छा दे गोपाल गेमिंग आपका किता यार से बिभीषण ब्रह्म आयौ आब' मासिग्राब सुन्दुरि नोंलाय
माया दैमारि गुमैखौ रायलायहोलाय आब' कमेन्ट्सफोरखौ होनो गुमैया फरायनांगौनो यू नो हिंदी लैंग्वेज जी मुझे हिंदी मालूम है लेकिन अच्छी तरह से बोलने नहीं आती है लासन्धा सांमा नामफोरानो माने फरायख' हायो दे बेलेग बेलेग कास्टनि नालाय अनजिमा बसुमतारी आब' गुमैया दालाय मेथाइ खननायखौ जोबोद मोजां जादों दालालि मेथाइ गुमैनि दालालि मेथाइ आं बुजियासै दे बिनानाव मा दालालि मेथाइ मा बेलेग बेलेग फैजोब्बाय जोंनि बर' नङा माबायदि माबायदि नाम फैजोब सारा जेम्स डू स्नेजिंग चैलेंज अच्छा श्योर फर्स्ट टाइम आब' गुमै फार्स्ट टाइम आब' गुमै नै माबा मेसेजानो गोमा गोमा थायोहाय रायजोफोर थालांलाय लांबाय खोमा सोरनाबा सोरनाबा गाज्रि मोननाङा दै थालांनायफोरा जुवा जुवा कालि आमे बिहु पुरा खाना खालु अच्छा चालु आमी नेक्स्ट मा खालामदों आब' मजेन्द्र ब्रह्म मा खालामदों आब' ओरैनो दंथ'यो मनिषा बर' आब' आरो गुमै आंबो फरायनि दे आब' आरो बिदिनो थाब थाब भिडिअ दे फरायदो दे Koreans bye I have to go okay bye Aparna Gupta hello hi नै नामखौनो फरायनो रोंला माथाय बियो देबुस बांटाम नामाथाय सॉरी दे सॉरी मैं पढ़ नहीं पा रही हूँ यू आर माने नामफोरानो फरायख'हाय माबा फरायनो रोंखाङाखै माने करियानिसो खोमा Sarah James do the snaging challenge now on live माने snaging माने मा कान्चन बर' दे होनबा आं दोनथ'नोसै मानसि फैदों बाय बाय गुड नाइट सुइट ड्रिम दे कान्चन बिनानाव गुड नाइट रश्मि नार्जारि स्वीट भइस थैंक यू गोपाल गेमिंग माई क्वेश्चंस नॉट आंसर प्लीज यार कितना सॉरी मैं कोई रह गया है इसलिए मैं माफ़ी मांगती हूँ किसी का कमेंट नहीं पढ़ पा रही हूँ गोपाल बोहैथि बर' हेल' आब' माबोरै खबरा मोजाङानो दे मोजां नांगौ आब' गुमै नोंसिनि भिडिअ थेंक इउ सानसु दैमारि हाय आब' हेल' औ पाक आमेरिकानबो फैलाय लांबाय माथो हा आमेरिकानबो फैलाय लांबाय नामा I am from Kerala. अच्छा, I don't know Hindi, so bye dear. Okay, bye. मुझे भी नहीं आती है अच्छी तरह से इंग्लिश तो मैं अगर आती तो बोलती आर गयारि जोंहाबो यूट्यूब चेनेल खुलि नांगौ बायदि मोनदो आब' औ खुलिनांगौ आजिखालि माने जायहा जा रोंगौथि दं दिन्थिनांगौ नङा होमबा आब' जोंहाबो बिसो बे टाइम पास जायानो क्वार्टाराव नोंगौ जोंबो क्वार्टाराव थानानै माने बिराद बरिं नाङो ओंखायनो जों मा खालामनो मा मानो होननानै सानैजों बोरायजों आंजों बिदिनो ओरैनो टाइम पासनि थाखाय ओरैनो इन्टारटेनमेन्टनि थाखाय बानायो आरोना क्रिस्टिना आच्छा प्रदीप ब्रह्म हाय आब' नोंनि हाय आब' नोंनि गुमैखौ फ्रेंक बानांगा जा मोजां नांदों फ्रम धेमाजि डिस्ट्रिक्ट सेमेन्ट सापरिया थेंक इउ प्रदीप फंबाय माया दैमारि गुमैखौ घस प्रेंक खालामनायखौ रियेल बादि नुखादों आब' नोंखौ नंगौना एसे हाय हेल' एसे हाय हेल' मनज क्रिएसन मा एसे मोजां नुदो आब' गुमैया खाथियावनो दङ बियो माबा मोनसे खामानि मावगासिनो मबाइलाव थेंक इउ सारा जेम्स डु यु हेभ
चिकनी पाउडार what mean सानसु दैमारि आब' गुमैखो दिन्थिलाय आच्छा गुमैखौ नायनोसै फैदो गुमैया फैदो हाय एजे हाय माची निउली जेली बापरे मा नामहाय जोंना माने बेलेग नालाय जोंना आउट कान्ट्रिनिफ्रायबो फैदों दै आं माने इंलिस रोंनायबा एकदम होहरसिगौमोन बिसोर रोङाना दा मोजाङै रायलायनो बोहैथि बर' आब' आरो गुमै एसे मिनिना होसुन जि मोजां नुदों मिनिफानो गुमैखौबो थिनलाय आब' अननानै आब' मिनिदो मिनिबाय दै गुमैया she is so cute आं बेलेगनिखौ फरायला जोंनि बर'फोरनिखौ फरायनोसै दे बिसोर माने बुजियाबो नालाय Jade Tariq you can talk of your clothes lovely friend to be from Tuiwang hello hi बोहैथि बर' गोजोननाय थाबाय आब' सारा जेम चिंकने की चुनौती अब लाइव पर करे चीखने की चुनौती अच्छा इकाम प्रदीप ब्रह्म आनोकाम जागोन ना जायाखै आब' गुमै जाथ'वाखै जोंहा संथ'वाखैनो संसै निउलि जेलि she is so cute can she is just cute thank you रैसुमै दैमारि आब' सना आंहा दासो टाइम मोनदों दे बि बर' ब्लगिं हेल' हाय फैलाव बासुमातारी आब' गुमैया मा मावो प्लिज रिप्लाय आच्छा फैलाव फंबाय गुमैया डिफेन्सआव मावो SSB आव माया दैमारि मिनिफ्लालाय लांदों आं आब' नोंसोरनि मिनिनायखौ SPC एडन्स मी बापरे नामफोरा माबायदि ना जोंनि बायदि हामफे दुमफे नङा आरो बिसिना बिराद खाथ्रा राजेश हेपि ब्लग्स आरो चिरां चेनेलखौ सापर्ट खालाम फ्रेन्ड सियर आं दसेनि उनाव आं लाइभखौ दोनबा आं सियर खालामगोन एस लाइक 40 गोपाल गेमिंग सरि दीदी बेलेगनिसो फैजोबबाय माबा बिराद बुरजा आं ओंखायनो उसुबिदा मोनलायलांबाय सरि दीदी गोपाल गेमिंग सरि दीदी मानो सरि होनखो आं मिथिला दे प्रदीप ब्रह्म आब' नबजितनो भट हरगोन ना हराखै आं हरबाय आं दाखालिनो हरबाय माने एकदम नेनोनो हायाखै आं माला नयता जागोन सेटारडे खालि जै 9टा 1 ना 2 जादों होनबानो हरबाय जों सानैबो बोरायबो बुरैबो स' गासैबो हरबाय होननानै आसा खालामबाय आङो सानसु दैमारि गुमैनि आथिंगा हामबायना हामाखै आब' सिगांनिफ्राय बुहुत मोजां सिटुवेशनाव फैसिनबाय दायो माने एसे नांबावगोन आरो मास मोनसे मोननैसो नांबावगोन सानसु फंबाय नीलू साई सोनी हेलो फ्रेंड भोजपुरी विकास एलबेला लाइक थैंक यू भोजपुरी विकास माया दैमारि आब' आं खनले कमेन्ट हरबाय थानायखो गाज्रि मोननाङा दे मानो गाज्रि मोननो बिनानाव मोना दे नोंसोरनि अननायावनोथ' जोङो माने उत्सा मोनो आरोना स' आंना डाटा जोब्बाय दै 1.5 GB जोब्बाय स' वार्निं फैबाय आं लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आब' आं खनले आच्छा माया
सरि दे आं बेखिनियावनो दोनथ'नोसै जों मालाबा लोगो मोनलायफिनगोन लाइफआव ना मालाबा मोनसे इम्परटेन्ट टपिक आसा मेथाइ खननो होदोंमोन ना आंखौ नेक्स्ट लाइभआव आं खनसै ना आदसा मा मेथाइखौ खनगोन आं दा बर' मेथाइ स' मेथाइ खननोसै दोंसे ना बिरलांबाय आंनि गोसोआ गोजौ बैयाव खोरां सायाव नोंखौनो नायगिर नायगिरै नोंखौनो होसोबायनानै थेंक यू सो माच आरो जाय बिथांमोननि कमेन्टखौ आं फरायनो हायाखिसै बिथांमोननियाव आं गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिनाय थाबाय जों साननैसोनि उनाव आरो नेक्स्ट ब्लगाव नेक्स्ट लाइभआव जों लोगो मोनफिनगोन ना दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै दे स' आं किसुमाननि कमेन्टखौ फरायनो हायासै बेनि थाखाय आं निमाहा बिबाय रोमै दैमारि जा मोजां खोनाखायो आब' सनानि गारांखौ थेंक इउ गासैनिबो थेंक इउ दे दे गासैखौबो होमबा गुड नाइट ना आंहाबो ओंखाम संनांसिगोन ना बोरायजोंबो रायजागोन आं नङाबा दा बाय बाय लाभ इउ अल दे गासैखौबो गुड नाइट सुइट ड्रिम बाय गासैखौबो